खुलुमबाय आं मनिन्द्र महिलारी नोंथांमोनखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय दिनै जोङो क'क्राझारनि साखाथियाव नांजाबनानै थानाय दिरबिलाव दङ लोगोसे आंजों लोगोआव दासान्दि दङ दिनैनि मोगा-मोगि आयदायाव बर'नि फावखुंगुर राफोद बिथां राजिब ब्रह्म नोंथांखौ महिलारी वाइड एंगल चेनेलाव बरायबाय गोजोन्थों दानिया गिबियावनो सार नोंथांनि आबुं सिनायथिखौ होनो आं खावलायग्रोबाय आंनि मुङा राजिब कुमार ब्रह्म औ आंनिया क'क्राझार ओमफ्राय गामिया दावलिगुरि थिगानो दं सार आबुं सिनायथिखौ होनायनि थाखाय दानिया नोंथाङा बे बर'नि फिल्म इन्डास्ट्रियाव फैनाया बेसेबां गोबाव जाखो एक्सुवेलि आं बेखौ एक्जाक्टै मिथिला खिन्थु आङो फिल्मखौहाय आङो 2004 निफ्राय खालामजेनदों आबुं फिल्मखौ आरो ओमफ्राय सिगां एलबाम खालामदोंमोन एलबामखौ एक्जाक्ट आं मिथिला बबे सनाव बानायामोनथाय गोसोआव गैला आं दासान्दि नोंथांनि माने रायजोफोरजों अनसायजानाय नोंथांनि मथै फिल्मा मा आं दासान्दिथ' आंनि फिल्मखौहाय रायजोफ्रा एक्सुवेलि दासान्दि बुंजाला बेखौ माने गोदो बिहामजो रानि दावहा बेफोरखौ रायजो राजाफ्रा खोब अनसायदोंमोन आरो जोंबोथ' नायदों मानो होनबा मोजांबो जादों नोंथांनि एक्टिंखौ लानानै माखासेया जोबोद मोजां मोनो स्पेसियेलि आंबो नोंथांनि फेन स' दिनै नोंथांखौ मोगथाङाव लोगो मोनबाय बेनो आंनि थाखाय खाफाल गोनां लोगोसे महिलारी वाइड एंगल चेनेलनि गासै नायगिरि नोंथांमोना दिनैनि बे मोगा-मोगि सावरायनायनि आयदायाव नोंथांमोना बिथांखौ नुगासिनो दङ स' सारा बर' फिल्म इन्डास्ट्रिखौ लानानै इयुन थांखिया मा नोंथाङा माबायदि जाजानो लुगैबावो बर'नि फिल्मखौ लानानै एक्सुवेलि नंगौ आङो मोजां जाजानो लुगैयो माने जेसेबां हागौ एसेबां साबसिननिफ्राय हामसिन बेखौ आं जाजानो लुगैयो दाथ' बै समावथ' आंनि दिनावथ' एसेबां माने टेकनिकेलि प्रब्लेममोन बा एक्टिंनि प्रब्लेममोन एसेबां माने जौगायाखैमोन आरो खिन्थु रिसेन्टलि दा माने साबसिननिफ्राय हामसिन मोजां जादों आरो रायजो राजाफ्राबो बांसिन माने मोजां मोनदों आरो जोंहा दासान्दि बर' फिल्मफ्रा माखासेया सिनेमा हलाव नायजानायबो जाबाय लोगोसे टेकनिकेलि डेभेलप जाबाय आरो न' स' बे बिथिङाव आं माने मोनसे कुइसनखौ सोंनो नागिरबावो नोंथाङा बे फिल्म लाइनाव फैनाया सिगांनो थांखि दंखायोमोन ना माबा मोनसे नोंथांनि थांखियाथ' इसेबां थांखि गैयामोन बुंनो थांब्ला थारमाने एक्सुवेलि माने फिल्म लाइन माने कालचारानो जाहैबाय नङा आं उन्दै समनिफ्रायनो माने गोसो गुदुं मोसानो मोजां मोनग्राखामोन आरो बबेबा फांसन जा माबा जा बेखिनियाव थांबा आङो माने नाम होआबाबो माने नायनो थांनानैनो बुस्थुखौ माने गोसो गुदुं जानानै मोसानो लुबैनानै मोसानाय जायोमोन आरो माने बुंनो थाङोब्ला उन्दै समनिफ्रायनो माने मोसानाय हारिखौ मोजां मोनखायोमोन आरो ना कालचारेल लेभेलजों नोंथाङा लोब्बा दंखायोमोन स' थिगानो दङ इयुनाव नोंथाङा बेबायदिनो मोजांनिफ्राय मोजांसिन फिल्म लाइनाव फैनो हाथों लोगोसे आं एसे नोंथांनि पार्सनेलखौ सोंनो नागिरदों नोंथांनि न'खराव सोर दं दासान्दि आंनि न'खराव आंनि हिन्जाव दं ओमफ्राय सासे गथ' दं हौवासा दा जानुवारियाव 3 बोसोर जासिगोन बेनिफ्राय आइ दं आफा दं फंबाय सासे दं बिनानाव सासे दंमोन बिनानावखौ हाबा हरबाय बिलाइ हरबाय आरो ना थिगानो दं माने हेपि फेमिलि आरो ना थिगानो दं माने जयेन्ट फेमिलियाव दं आरो नोंथांमोना दा जयेन्ट फेमिलि दं थिगानो दङ ओमफ्राय सारा बे बर' फिल्म इन्डास्ट्रियाव दिनैसिमनि मोनसे जाखो मा होनो मोजांसिन माने सिन होनगोन दा फिल्मनि भितराव मा फिल्मनि सिनखौ बांसिन मोजां मोनो ओरैनो नोंथाङा बेखौथ' बुंनो मा सिन ओरैनो माने मावनानै माबायदि माने बबेबा मोनसे डायलगखौ लानानै आरोना फिल्मखौ हमना ला दा नोंथाङा जिखिनि नामखौ मख'बोदोंमोन सिगाङाव बेनिनो माने बांसिन माबायदि लकेसनाव नोंथाङा मावनानै माबायदि मोजां मोनो माने डायलगखौनो गोसोआव गैला मथ'दे सरि दे आं बेखौ ओरैनो माबायदि लकेसनाव नोंथाङा शुट खालामना मोजां मोनो नेचारेल लकेसन ना इनडर ना आउटडर माने हमना ला नैबेबायदि जायगायाव बांसिन मोजां मोनो ना ओरैनोथ' आङो शुटखौ खालामनो थाखाय माने इनडराव साबसिन मोजां मोनो आं इनडराव माने ओमफ्राय बायह्रानि खुनु साउन्ड माबा गैया नयस जाया ओमफ्राय साइलेन्ट मोजां मोनो आरो थिगानो दङ ओमफ्राय इनडराव बुङोब्ला गानफोरखौथ' जों इनडराव लानो हाया आउटडराव लानांगौ नेचारेल दामानि खेथ्रआव आरोखि दामानि खेथ्रआव
थ' सोलिफु बोसोरावथ' नोंथाङा मोजां मोजां बर'नि माने बेखौ बैसागु मेथाइबो होबाय बे रिया ब्रह्मनि मोनसे एलबामाबो माने साबना हामना जादों ना बे फुजिया बजों लादोंमोन नामाथाय बे बेखौ मोजां अनसायदों थ' बेबायदिनो नोंथांनि फिउचार केरियार मोजां जालांथों जोंबो बेखौ आसाबादि लोगोसे नोंथांखौ दिनै बे दिरबिलाव लोगो मोनना थारैनो गोजोननाय मोन्दों थ' नोंथाङा दिनैनि बे मोगा मोगियाव नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय महिलारि वाइड एंगल चेनेल जानानै नोंथांखौ रोजा रोजा साबायखर बावबाय थ' दिनैनि बे मोगा मोगि आयदानि बे सावरायनाय आयदाखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों जै बर' हारिनि जै